जोंनि बर'फ्रा राजनिथिक दानानै गुलाय गुजाय जालायनानै गावजों गाव सैलायै जानाय जाथिखौ बयबो जोथोन लानायाहाय खमजर नुनायलाय जोंनि बे एक्स भलान्टियार अर्गेनाइजेसना दुखु मोननाय फोरमायदों। सराइबिलनि बसगावआव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि सेथि बोसोरारि जथुम्माया साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिंनि बसगावनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि सेथि बोसोरारि जथुम्मानि गिबि साननि हाबाफारियाव गाहाय दरखं बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय आरो थान्दै आजावनायजों लोगोसे थान्दै जथुम्माया जायो। गुबुन फारसेथिं गाबोननि जानो गोनां गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बारग' आफादगिरि डक्टर फुकन बर' आरो बेंज्लायग्रा मुसाहारि बिथांमोनहा बाहागो लाफैगोन होननानै बुंथिदों बानजाय आफादनि नेहाथारि निरन्जन मुसाहारिया। देग्लाय 2023 मायथाइयाव First Annual Convention Kokrajhar District Ex Volunteer अर्गेनाइजेसननि दिनैनिफ्राय जोंहा जोंनि सराइबेल बसगाव गोजौ फरायसालिनि फिल्डआव जागायबाय। बे जागायनाय कनभेनसन बा कनफारेन्सआवहाय जोंहा गुबुन गुबुन जायगानिफ्राय आलासि बिथांमोनहा फैगासिनो दं। जोङो फुंनिफ्राय हाबाफारि बादियै 7:30आव मेइन गेटखौ बेखेवनाय जाबाय। बेनि उनावहाय जामुंसालि बेखेवनाय जाबाय आरो जोंहा जसेफ बसुमतारी मेइन पेन्डेल बेखौबो बेखेवनाय जाबाय हाबाफारि बादियै आरो डेलिगेट सेसन जिरायग्रा गायदे हेलेना नब्लां न'खौबो बेखेवनानै लानाय जाबाय। दा गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय दा आलासि फैगासिनो दं। आन्सलिक कमिटिनिफ्राय आलासिफोर फैगासिनो दं आरो इउनिट कमिटिनिफ्राय आलासिफोर फैगासिनो दं। दा बेखौ रिसिभ खालामनानै जोंहा हाबाफारि बादियै 1 बाजिनिफ्राय जोंहा जथुम जुनांगौ हाबाफारि दं। बे हाबाफारियावहाय बयखौबो लोगो लानो थाखाय जोङो सुजुग होनाय जागोन, सुबिदा होनाय जागोन। आं जोंनि बे जानो गोनां कनभेनसननि आं कनभेनर जानानै बयबो रायजो राजा, आफादनि दंनायमानि सोद्रोमा, दैदेनगिरि नोंथांमोनखौ आरो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जायो जे बे गोथार गोसोजों खुंफुंनो लानाय बे कनभेनसनाव जाहाथे रावबो जोंनि बर' सुबुंफ्रा धोरोम बासिया जाथे जासे, खुनु राजनिथिक बासिया जासे बयबो फैनानै बाहागो लाफैनानै जों जे गोथार थांखि लादों, जोंनि 1987 मायथाइनि बर'फ्रा सोमावसारनानै एबसु, बिपिएससि, आबोब बयबो ज' खौसेयै सोमावसारनानै जाथिखौ गासिबो अलराउन्ड डेभेलपमेन्ट खालामनायनि जे हाबाफारि मावदोंमोन, जोबोद डेभेलप जादोंमोन बै समनियाव आरो जोंनि बर' हारिखौ सेन्ट्रेल स्टेट आरो सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ फिसा फिसा सुक्ति खालामनानै जोंखौ गोजोनग्लाय होनो सेस्था खालामबोदोंमोन। नाथाय जोंनि बर' हारिया थगायजानाय बादिसो जों नुबाय थादों आरो जोंनि बर'फ्रा राजनिथिक दानानै गुलाय गुजाय जालायनानै गावजों गाव सैलायै जानाय आरो जाथिखौ बयबो जोथोन लानायाहाय खमजर नुनायलाय जोंनि बे एक्स भलान्टियार अर्गेनाइजेसना दुखु मोननाय फोरमायदों। जों 1987 मायथाइयावहाय जेबायदि हाबाफारि लानानै जाथिखौ फोसाबदोंमोन, आन्दलन खालामदोंमोन, बेबायदि स्पिरिटजों खामानि मावनायखौ जों नुवाखै। ओंखायनो गोदानै गोदान गोसो लानानै जों फोजाखांनो, जोंनि इयुन जोलै हान्जाखौ, जाथिखौ गोख्रों आरो गोरा खालामफिननानै जोंनि इयुननि जेनाखि बर' हारिनि दावगानायनि हाबाखौ मावलांनो हायो, बेखौ फोरोंनो थाखायनो जों दिनैहाय बे कनफारेन्सखौ खुंदों। आरो बयबो रायजो राजा, आइ आफा नोंथांमोनखौ धोरोम आरो समाज बासियाजासे बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं। जथुमनि नेहाथारि जानानै बयखौबो गुरैयै हांख्रायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बे जथुम गेवलां मेलावहाय गाहाय आलासि हिसाबै 1987 मायथाइनि भलान्टियार फर्स माने एबसुजों दाजानाय होजानाय मा जोंनि चेयारमेन मानगोनां डक्टर फुखन बर' सारखौनो गाहाय आलासि हिसाबै लेंहरनाय जादों। बिथाङा नुजाफैगोन आरो बिथांजों लोगोसे कनभेनर हिसाबै जोंहा बै समावनो दैदेनदोंमोन, जोंनि ओनसोलावनो दं बिथाङा, बिथांनि मुङा मानगोनां सनाराम बाग्लारि सार। बिथांमोनहा नुजाफैनानै जोंखौ गोथार गोसोजों बोसोन होगोन, माबोरै मा रोखोम समाजखौ सिबिनानै जाथिखौ डेभेलप खालामनायनि हाबा मावलांनांगौ, बिनि सोमोन्दै जोंहा दिनैनि डेलिगेट सेसनावबो जों सावरायगोन। आरो बिथांमोनहा नुजाफैनानै हयथ' जोंखौ मोजां बोसोन होगोन। बे आसायैनो दिनैनि खुंफुंनाय मेलखौ जोङो आवगायलांनो नागिरदों आरोखि।